बतझर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म सोलोंसालिमायाबो सरकारि जाबाय। नंगौ, गायसननाय 1999 17 आगस्टनिफ्रायनो सोलिबोनाय टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमाखौ सरकारि जानायनि थाखाय ओनसोलारि मेलेमजिबिफोरा नुजाथिनायजों प्रमद बर' बिथांनिसिम साबायखर बावदों। लोगोसे बम गावनानै रंजा खुसिजों जै दोनि होदों। सरकारि खालामना होनायनि थाखाय टिपकाय सोलोंसालिमानि गोरायुं धनराजन लाल आरो स्टाफफोरजों लोगोसे फरायसा आरो ओनसोलनि दिथागिरिफ्रा बिटिआरनि चिफ प्रमद बर'निसिम साबायखर बावहरदों। नंगौ, बिटिआरआव सोलोंथाइ बिथिङा आगानसे दावखोबावबाय होनना बुंनांगोन। मानोना थांनाय 28 दिसेम्बर खालि बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै बिटिआरनि गंबा जिल्लायाव गासै 10 फरायसालिमाखौ सरकारि खालामबाय। जोंनि बे टिपकायाव गंसेल' गोजौ सोलोंथाइनि अनुस्थान GKB डिग्री कलेज बे प्रभिन्सियेलाइज जाबाय। बे प्रभिन्सियेलाइज जानायनि गुदियावनो दङ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि सानखालि बर'फोरनि जेनाखि सान्थि सुक्ति जानानै थांदोंमोन, बे सान्थि सुक्तिनि 6.3 दफा बादियै बे कलेजा दिनैहाय सरकारिकरन जाबाय, प्रादेशिकृत जाबाय। दा बेवहाय आङो कलेजनि जिबिनि आफादगिरि हिसाबै, चेयारमेन हिसाबै बे कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय सान्थि सुक्तिकारिनि गासिबो साखरकारि सागानगिरि, बर' फरायसा आफाद, बेनिफ्राय एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन आरो गुबुन गुबुन साखरकारि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि हामलायथिखौ बावहरो। आरो बिसेस करिया दानि सरकार सालायबाय थानाय इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि जेनाखि माबायाव बिटिसिआव सरकार सोलिगासिनो दङ, बे सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर प्रमद बर' सारजों लोगोसे गासै इएम आरो एमसिएलए बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखर बावहरनाय जायो। आरो आङो बिसेस करे खुसि मोनदों जे बे ओनसोलाव गोग्लैसोनाय गरिब गुन्द्रा नखरफोरनि गथ' गथायफोरा बे कलेजा सरकारिकरन जानायजों लोगोसे बेवहाय गोजौ सोलोंथाइ मोननायनि जे राहाया साबसिननिख्रुइ हामसिन जाबाय, बियो थार। आरो बिनि थाखाय जोङो बे ओनसोलनि रायजो राजानि जानानै दानि सरकारनिसिम, बिटिसि सरकार आरो आसाम सरकारनिसिम गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरनाय जायो। लास्ट कुइसन, जे बिटिआर गोरोबथाखौ लानानै दिनैसिमबो गोबां अजद खालामो, बे बेलायाव मा बुंगोन सार? अजद खालामनायनि बाथ्राखौथ' जों प्रेस मिडियायाव नुबाय थायो। गणतन्त्र देश हिसाबै मोनसे सरकारनि बिपक्षे माखासे अपोजिशन पार्टी थाखायो। सरकारनि मावनाय दांनायनि प्रति अपोजिशन पार्टीया गोख्रों नोजोर होबाय थायो। आरो जाय सरकार सालायगासिनो दङ बिथांमोनहा मावनायनि दारै बै अपोजिशन पार्टीनि जेनाखि आपत्ति, बे आपत्तिफोरखौ निष्पत्ति खालामनायनि प्रसेसता थानांगौ, आं बेखौनो बुंगोन। बे कलेजखौ गायसननायाव सोर सोरनि थुलुंगा दं सार? बे कलेजखौ गायसननाय जादोंमोन 1999नि 17 आगस्टआव। दा बेवहाय गिबि जायफोर उद्योग लादोंमोन, कलेजनि जे गोनांथि दङ बे बाथ्राखौ जाय बिथांमोना सानखांदोंमोन, बिथांमोननि गेजेरावनो जाहैदों जोङो
धन्यबाद होनांगोन रुंसारि बाथेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बे कलेजनि गिबि प्रेसिडेन्टमोन बेनि उनाव रगेन्द्रनाथ ब्रह्म पलासगुरिनि बिथाङाबो रुंसारि जानानै थांबाय बिथाङा नेहाथारिमोन बेनिफ्राय बे जायगायाव सासे ससियेल वार्कार दङमोन ब्रह्म बेनिफ्राय जोंनि मंगलाजरा हाटजरानि सासे राफोद रोंगौथि गोनां शिक्षाबिद बिथाङा जादों केशव चन्द्र ब्रह्म बिथां आरो बेनिफ्राय पलासगुरि गामिनि रुंसारि धरेन्द्रनाथ ब्रह्म बिथां सुखानजरा गामिनि बुद्धिराम ब्रह्म आरो बेनिफ्राय सिल्कि खाथानि साबुराम ब्रह्म सांबान्दानि मानिक सान आरो बे ओनसोलनि गोबां रायजो राजायानो बे कलेजखौ लानानै दहाय बुंबोनाय 1999नि 17 आगस्ट खालि बे कलेजखौ गायसनजेननाय जादों दा जोङो बै रुंसारि जानाय बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरनाय जादों मानोना बुङोबा बिथांमोननि साननाया दिनै बास्तब अर्थात मोगथाङाव महर मोनबाय गोजोन गोरोबथानि 6.3 दफा बायदि दाखालि थांनाय 28 डिसेम्बराव जे 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय बे बेलायाव थिखायनाय नैबे जिकेबि कलेजाबो हाबफाबाय मा बुंनो सानो बे 6.3 जे दफा जे जोंनि बे माने गोनां इउपिपिएल गभर्नमेन्टनि थ्रुयै फांसनाव दिनै बे 10टा कलेजा प्रभिन्सियेल जानायाव आङो खुब माने गोजोननाय मोनदों आरो प्रेस मिडिया बिथांमोनखौबो आङो धन्यबाद होनाय जायो आरो जोंनि बे माने कमिटिनि जिबिनि प्रेसिडेन्ट बिथां आरो जोंनि बे जिबिनि भाइस प्रेसिडेन्ट आरो जोंनि मेम्बार लोगो नोंथांमोन आरो बे कलेजनिनो जे प्रिन्सिपाल डनस्राज बिथां बे बिथांनि जे खस्थ' आरो बे बिथांनि सेस्था नङाबा निस्सय बे कलेजा जानाय नङा बे कलेज बिथाङा जेरेखम उद्योग माने मालायनाव बिबाय लानानैबाबो बा गरसे गरनै माने सान्दा खांनानैबाबो बे कलेजखौ जेरेखम माने सेस्था खालामनानै जेखि गभर्नमेन्ट थांनाय आगोलनि 17 बोसोर गभर्नमेन्ट सालायनाय हाग्रामा सारनि टाइमावबो जथेस्थ' बिथाङा बिसिनिफ्राय मदद लानानै बे आगबारियाव जथेस्थ' खामानि मावबोदों आरो जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो बहुद गोनां मानसिफ्रानो मदद होदों बिथांखौ आरो आं सासे बेक्तिगत बे जायगानि आरो बे ओनसोलनि सासे बिजनेसमेन हिसाबै बे जायगायाव जिहेतु जों सबसे गरिब होननानै बुंनो थाङोब्लाबो आरो सबसे दुखिया एरिया होननानै बुंनो थाङोब्लाबो बे खम जानाय नङा बे पर्बतजरा एरिया मानो होनना बुङोब्ला जोंनि बे पर्बतजरा एरियाया गोदो जों उन्दैनिफ्रायनो नुबोनाय टाइमनिफ्रायनो जोङो नुनो मोनदों जे सोरबाया मेट्रिक पास जानानै खुनुरुखुम फरायनानै जोंनि बे न'खरनि सय सम्पति बा न'खराव गैयैनि खारनाव जोङो खालि खेथिजोंनो माने जोंनि समाजखौ बा जोंनि गथ' गथायखौ खांनायाव जों बहुद उसुबिदा जोंनि गार्जेनफ्रा बाहाय उसुबिदा जाबोदों बेनिखायनो जोंनि बे पर्बतजरा ओनसोलाव जेरेखम शिक्षित जानांगौमोन जेरेखम एभेलेबेल ग्रेजुवेट जानांगौमोन बे शिक्षाखौ मोनबोयैनि जुनै जोंनि बे पर्बतजरानि उन्नति बा उन्नयन बा जोंनि बे पर्बतजरानि मानसिफोरनि गोसोनि साननाया जे थाखोसिम थांनांगौमोन बिनिफ्राय फिसायनानै थादों ओंखायनो दा आङो प्रमद बर' बिथांनिसिमबो जोंनि CEM BTCनि आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि CM सारनि जुनैबो आङो बे कलेजनि लांगोनानिफ्राय बे बिथांमोनखौ धन्यबाद जासियो दिनै जे जोंनि बे BTC ओनसोलाव जों फार्स्टआव जों जिरायनायाव जों नुदोंमोन जोंनि टटेल BTC एरियायाव 27टा कलेजखौ प्रभिन्सियेल खालामनांगौ होननानै मोनसे दाबि होनाय दङमोन
बे दाबियाव निस्सय जाजोबाबाबो माखासे थाबोनाय कलेजफोरखौबो जोंना बे CM सारानो होन बा प्रमद ब्रह्म CM बिथां सारानो होन बेखौ निस्सय सावरायनायनि गेजेरजों जोंनि बिटिसिनि उन्नतिनि जुनै बा जोंनि बिटिसि ओनसोलनि रोंगौथिखौ गोजौ थाखोआव लांनायनि जुनै निस्सय हाबाफारिखौ मावलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो आं बिनि जुनैनो जोंनि ओनसोलखौ डेभेलप जाथों होननानै जोंनि ओनसोलखौ मोजां थाखो मोनथों होननानै आंनि निजिनि सम्पतिखौनो खहा खालामनानैबाबो खमसे खम गैयाबाबो 40-42 लाख थाखा नस्थ' खालामनानैबाबो आं बे कलेजाव जगदान होबोनानै जोंनि बे बिथां जोंनि प्रिन्सिपाल साहेबखौ आरो जोंनि ओनसोलनि मानसिफोरखौ हेफाजाब होबोदों बे हेफाजाब होनायाव साखारै दिनै नुजाबाय बेखायनो आङो बिटिसि गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ धन्यबाद होनानै आरो मिडिया नोंथांमोनखौबो धन्यबाद होनानै आंनि बिबुंथिखौ आङो बेहायनो फोजोबनाय जाबाय दिनैनि बे गोथार समाव नुजाफैनाय जोंनि जिबिनि मेम्बार आरो बे टिपकाइ ओनसोलनि इन्टेलेक्सुवेल रायजो राजा नोंथांमोन आरो कलेजनि फरायसुला आरो लोगोसे दिनै बाहाय नुजाफैनो हानाय मिडिया बिथांमोननिसिमबो साबायखर बावनानै आं लाखिनो सानदों दिनै 6.3 क्ल'जनि गेजेरजों गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजआ सिलेक्ट जानानै फैबाय बे बिथिङाव दानि सोलिबाय थानाय जोंनिनो बिटिआरनि मानगोनां CM सार प्रमद बर'खौ रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय बिथाङा जोंनि बे बिथोरिया ओनसोलनि कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनानै होनायनि थाखाय लोगोसे जोंनि आसामनि मानगोनां CM हिमन्त बिश्व शर्मा सारखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय बे बाथ्राखौ दिनै बुंफुरनानै फोजोबनो हायै बायदि जाबाय बिथांमोना बे ओनसोलनि गोग्लैसोना थानाय बे गोरिब दुखिया रायजो राजाफोरनि थाखाय गंसे कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो लोगोसे आंजोंनो मिडियायाव नुजाफैनाय बिबुंथि लाफैनाय जोंनिनो कलेजनि प्रेसिडेन्ट आरो मेम्बार डनार मेम्बार बिथांमोना दिनै बे गोजोन महत्त समाव मिडियानि गेजेरजों बिथांमोना साबायखर जासिहरनायाव आरो जोंनि सरकारखौ साबायखर जासिहरनायाव जिबायदि बिबुंथि आरो गोजोननाय फोरमायदों बिथांमोननिसिमबो आंनि रोजा रोजा साबायखर थाबाय आङो बाराखौ बुङालासिनो जे बिथांमोना जोंनि कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनानै होनायनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दानि सरकार श्रीजुत प्रमद बर' सार आरो लोगोसे आसामनि CM मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांमोननिसिम बेखिनि बुंनानै आङो आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनो थाबाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय थेंक इउ